खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि इउट्युब चेनेलाव दुखुनांथाव खौरां चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी 1 नं ददगाव एबा बर' बाजार पिन 783390 मंगल बसुमतारी 52 बोसोर बैसो बिथाङा जिउ गोमायो हायद्राबादाव। बिफानि मुङानो जादों हरिचन्द्र बसुमतारी। नखरनि रांखावरि आंखालखौ सुफुंनो गावनि बेरामजों नारसिनजानाय देहाखौ लानानै मोजाङै हामिनि सिगांनो हायद्राबादाव खामानि मावनो होनना फैदोंमोन। नाथाय गावनि देहायारि जेंना एबा लोमजानाया बारानिफ्राय बारा जालाङो आरो 6 जुन 2025 खालारखालि हायद्राबादनिफ्राय न'सिम थांनो थाखाय ट्रेन स्टेशनसिम थांबाय थानाय समावनो हरखाबै लामा ससेयाव बे बुहुमखौ नागारनानै जोबथाहांबोयो। बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव जों तेलेंगाना बड' वेलफेयार एस'सिएशनआ दुखु फोरमायो। जों तेलेंगाना बड' वेलफेयार एस'सिएशननि जानानै 17 जुन 2025 खालारखालि 9 रिंगायाव खौरां मोननाय लोगो लोगो 50 निफ्राय 60 किल'मिटार दावबायनानै गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनायाव अस्मानिया जेनेरेल हस्पिटालसिम 12:30 बाजियाव सहैयो आरो 18 जुन 2025 खालारखालि नखरनि गनायथि लानानै गोथै सह'खौ अस्मानिया जेनेरेल हस्पिटालनि खाथियावनो सावनाय जायो एबा हिन्दु धोरोमनि बायदि अर होनाय जायो। जों आरज गाबो बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनथों होनना। रेप। दा नोंथांमोना तेलेंगाना बड' वेलफेयार एस'सिएशननि खेंफोरथि होनायखौ नोंथांमोना नायलांदो गुवारै। मानगोनां जोंनि तेलेंगाना बड' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय जोंहा नै मोनसे हरखाबैनो जोंहा सासे फंबाया रुंसारि जाबावबाय। बिथाङाबो चिरां डिस्ट्रिक्टनिनो बिजनी बर' बाजारनि। दा बे फंबायखौ जोङो बेनि सोमोन्दै जों न'खराव गासिबो डिसकासन खालामजोब्बाय। दा बिथांमोना न'खरनिफ्राय बिमा बिफा गासिबो न'खरनि जाथि बंधुआ जोंनिया आखायावनो जेनेबा बिनि देहाखौ आगारना होनाय बायदि जाबाय। बेखायनो जों तेलेंगाना बड' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय फंबायमोनखौ बा बे जिउ गोमानांनाय फंबायखौ जोङो नैबे तेलेंगाना हायद्राबादाव सावनाय जासिगोन। मानो होनब्ला जों हरखाबै जानाय जोंनिया गासिबो हरखाबै जाजोब्बाय। ओंखायनो जोंनि बयबो जोंनि बर' हारि नायगिरि बिथांमोन जोङो तेलेंगाना वेलफेयार एस'सिएशननिफ्राय बेखौनो दा हरखाबै जोंनि फंबायखौ अर सावनानै फोजोबस्रांनायनि आखायाव लाबाय। जोंनि बिथांनि गामिनि बा बिथांनि न'नि धोरोम हिसाबैनो जोङो सावनो थांगासिनो दङ। बेखायनो जोङो दा सावनायनि थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय। जोंनि तेलेंगाना बड' वेलफेयारनिफ्राय बयखौबो बेखौनो बुंथिनानै जोङो खुलुमहरनाय थाबाय। आरो बेनिनो गासिबो डिटेल्सखौ होनो हानाय बे फंबाय बियादै दङ। बिथाङा गासिबो होलांजोबदों जाहाथे जों, मानो होनोब्ला बिथांनि न' बबेनि गासिबो मिथिजोबा। बेखायनो बिथाङा जोंनि जायगाया जाबाय बिजनी चिरां डिस्ट्रिक्ट, ओमफ्राय ब्लक बर' बाजार थाना बिजनी, गामिया जाबाय 1 नं दगागाव।